फिसा दङ लामा सेराव टावारानो नाङा ना लोगोफोर जायगायाव बिराद खम। टावार नाङैनि थाखायनो बिराद दिगदार जायगायाव। हाजो एरिया ना खाथियाव टावार गैया ओंखायनो। मर्निं वाकजों लोगोसे लाइभ होबाय ना लोगोफोर। माने बेबायदि फुं समाव हाग्रा साइड हाजो साइड एरियायाव माने ओरैबायदि थान्दा जायो आरोना आराम सिरि बेरायनो मोजां मोनो। आं दा ओंखारबोबाय आरोना गाहाय साइडथाराव। रावबो गैखाया सिरि हारसिङै। फैफेरै मानसिफ्राथ' गिगोनसो बाहाय। सिं स्र' ओरै बिफांनि मोख्रा ज्राव ज्रौ बारनाय माने फैफेरिफ्रा ओरैबायदि गिखागोन आरोना सिगिबाय नामा माबा जासिगोन नामा साननानै। वाटारफलाव मोखां सुना फैबाय आरो आंना लोगोफोर आथिं आखाइ मोखां सुनानै। खाथि खालानि मानसिफ्रा फैनानै बेरायफैनो हागोन आरो ना सोरबाफोर फैफेराखैबा। जायगाया बावखुंग्रि हाजो खाथियावनो आरोना सेरावनो नांजाबनाय बे हाजोआ। बावखुंग्रिया लेफ्ट साइडजों गावस्रायो ओमफ्राय बे हाजो लामाया ओरै राइट साइडजों गावस्राबोयो आरोना स्ट्रेट एकदमबारे सिदा फैबानो मोनहैखायो लामा लामा। वाटारफलाव देखायनो सानदोंमोन आङो टावारानो नाङा लाइभ होनानै देखायनो सानदोंमोन आं। माने दैयानो रानजोब्बाय आरोना। मेंबायबो माथो जि गोजान थाबायलांबावनांगौसो 2 किल'मिटारसोआसोथ' आरामसे जाखायो। लामायाव रावबो गैखाया नै सिं स्र' आरो नै फारसेथिं नाय आं जेथिं थांगोन बेथिंबो रावबो गैखायाना सारिय'फाले हाग्रा ओरैबो हाग्रा हाग्रा।